खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दा टाइमा 11ता जाबायानो ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय आङो ओमफ्राय आङो बाथि होखागौ नंदोंमोन दिनै खिन्थु अखायानो फ्रि नागारासै आरोना ओंखायनो आङो होखानाय जायासैलै आं खिन्थु होखागौ नंदोंमोन आरोना दिनै फुङावनो ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ दिनै समफोरा आंना माबोरै बारलाङो नायलांदोलाय नैबे लावखौ बाबानो हानोसै बेयावनो हानसां बाहेरावनो नैबे सैसेयानो जागोन बाबाल' जागोन नालाय बेनिल' जोंनाथ' दालिसो आं जाथ'ला सासेयाबो जानो नागिरा बाबाथ' जाखाया दालिनि अनगा नै मैयानि दंखायोमोन नालाय जोंहा बेखौ बिदै ओरैनो दै होनानै माबानोसै बिदै एसे होना दालि संबाय ओमफ्राय बाबानियाहाय लावजों ना सिंगि जाबाय आरो ओरैबायदि गरम जाबाय मा खालामदों बाबु थुखैदों बोराय मांग्राग्राखौनो बोरायखौनो थुखैयो नामा अबहाय जादोंथ' स्पाइडार खनसेनो मारै गोसोआव थाना लाया बेयो बै दाख्लै टिभियाव नुनायखौ बिदि जानायखौ ना हमथादों अबाव नुवा ना हमथानायखौ अबाव नुवा अबाव नुवा बाबु ना हमथानायखौ अबाव नुवा जाहाज गिदिरा गावनानै बाबा थाबाय दे दिनै मा बार नै सासेया दैखरखौ साफा खालामनो नागिरदों ब्लिचिं होबाय बयबो जाखांजोब्बाय थोरसि सुखांबाय खामानि गैथ'ला नालाय ओंखायनो बाबुआ फांलाय माबालाय गेलेयो नालाय आखाइ खेबजानो गिनानै खाना दोन्दोंमोन दरखौ फांनोसै आङो ब्लिचिंआ मोनामफैजोब्बाय जिनो गथ'नाव माबागोन एसे खम जाफैबाय मोनामनाया नङाबा जि मोनामो आंथ' हाथारा ब्लिचिंनि मोनामनायखौ ब्लिचिं आरो फेनाल मोनामनाय एसेबो हाया आङो फेनाल ना मारै होनो मिथिया जिखुनु मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बाबुआ उन्दुगासिनो आङो बेयावनो थाबाय थाथोंसै दसे सासेयाथ' बे दैखरावनो थाबाय थासिगोन 2 घन्टासो माबा ब्लिचिं होनानै माबानाया डाइरेक्ट फुखासिगोनबो बियो फुवाबाबो बियो दसे होनानै दोनो आरो दोननाया माबा बाहेरायावनो थाखासिगोन बियो हाबफैथ'ला बायख्ला जाजोब्बाय थेवबाबोथ' साफा लाखिनांगोन ना बायख्ला बायख्लिबाबो खस्थ' जायो फुनो थेवबाबो फुयो आरो दा गाख्लिबाबो फुबाय थायो बेनो जोंहा मिस्टारानो साफा खालामनाय जायो बांसिनानो दैखरखौ गाख्लाजोब्बायानो फाक्काफोरा ओमफ्राय आरो दरफोराबो अबेबा माबाजोब्बाय जोंनिया थांखासिगोन होननानै जेबो माबायाखै आरो कमप्लेन होआखै फाहामाखै दंथ'यो सोलिथ'नाय नालाय ओंखायनो मोदानदों माथो एसे जि गरम ओमफ्राय बाबुनिया आथिंनि आसुगुरा एसे गोलाव लावना दङमोन आङो दाख्लैफोर हानो माबादोंमोन हाजाथारा आखाइनिखौबो हाजायो आथिंखौ हाजानो नागिरा मानोथाय ओमफ्राय उन्दुनायाव आंबो हानो न'आव बावबाय थायो ओमफ्राय नै दिनै गोसोखांलायबाय ओमफ्राय आरो दिनै सनिबारसोलाय मानसिफोरा होनो बाराय खरायाव आसुगुरफोरखौ हानाङा होननानै होनलाबायो ओंखायनो आं हाथ'ला उन्दै मानसिबो गथ' मानसि हाना होथ'ला आङो थाथ'थोंसै गाबोनफोर नायनोसै र' बुरखायनानै हाना होनोसै दा हाथ'ला आङो बाबु दानो जाथ'वा बाबाया लिंहरगोन ना जाबा लिंहरगोन दा गाख्लाजोब्बाय बाबायाबो होनफादों
नै बाबुआ दासो सिखारलायबाय ओमफ्राय सासेयाबो दैखरखौ हुगासिनो ओमफ्राय होनदोंमोन आरोना बाबुखौ जोंहा दा सानजों फुखांना दुगैगोन दे होनबाय दानिया दुगैनोनो क्लाब जालायबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव बानायला बेयावनो दोननो सानबाय जोंनियाव बेरायनोबो फैदों जोंनि खाथिनि माने बाबुजों गेलेनो फैबाय थाग्राया उन्दैजों ओमफ्राय बिमाजों फैदों आरोना ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय